Bija गेदेर di बारियाव खाना फैदो नै बिजा मैगं खानो फैदो नै मादै गय बागाना बिदानि आरोना आंना हाजोआवसो इनि आरोना आंना हाजोआव क्रस दं इ बिदानिसो नै बिजा मोनसे नै बोराय मोनसे आरोना बेरे खना ओमफ्राय नैबेखौ फबगोन जाहैबाय देनां उनाव फबगोन आरोना आदाया ओमफ्राय नैबेयाव फुख्रि जावदों इसे माने बै औवा मुरा खाथियाव बैखौ जावनानै बेखौ फोदो आरोना बेखौ खोदो ओमफ्राय नैखिजा फुख्रि दं बेखौ फबना होबाथाय मोजां जासिगोन ओमफ्राय नै नारें कार्जि गय दंफांफोरा नै गोरलै बारा गोबाव जायाखै बोसोरसे ना बोसोरनै जाबाय आरोना ओमफ्राय नै थासिमलिबो दं थासिमलिबो मोनजायो जानो गोसोबा ओमफ्राय आं खननै जाखांबाय गोलाव थांखायो थासिमलिया ओमफ्राय जावनाय जाबाथाय बुरना खोन्थिलाबायदों थांना थाखै मिथिया नै वाव दा खायमा मोजां नुदों आरोना ओरै देखायफ्राव नोंसोरनो ओरै देखायनि आदानि आरोना बिजानि आउस ओरै वाव नैखिजा ओरै नायदो नै साना ओमफ्राय थासिमलि गोजा आरोना थासिमलि गोजा ओमफ्राय बे बिल्डिं लुदों आरोना बे आदा गिदिर आरो बिसोरनिया मामा गिदिरनि बियो मामा उन्दैलानि आरोना मामा गिदिर लाना बेयाव थाङाखै बे मामा उन्दैलानि ओरै थांसै आं केस फैदोंमोन आरोना नै जों दा मोसौ लांनो फैदों आरोना आदलानि माने बेलासिनिसो बेरायफैदों आरोना बैसागोनि सानाव दा थांफिनसै दसे थाना थांसै मोनाबाथाय दा सान हाबहां जाबाय आरोना साना एसेयाव दं मोसौ मोसौआनो गैबावा एसे खोमायाव बारा जायगाया आग्लायलायनाय थायो जोंनिखि थोआनो नै ससे थांबाय नै हाजोआ दिनैसो एसे ट्रेड नुदों एसेल' नुदों नै स्रो नै थासिमलिया बाल्थिं लानाय नों मा थासिमलिया नै थायो सायावनो नै गुसु बानुनो गोजौआवनो थायो नै हाग्राखौ बुखुनांगौ बेनो थांबाथाय जावखुना दोननाङा माने बेदर थांनाय खिथुखौल' बस'नानै दोननांगौ गुदिखौ जावखुना बिफांखौ बुखुनाङा फारसेल जावनांगौ खै बोसोर जाबाय ओइ गुलि खाथिनिखौ जा मार जाखाबाय नै देग्लाय एसे गिदिर मोन्दों आरोना गासिन गिदिर नै वाव गुरि हाया ओंखायनो थांदों बिनो आरोना इयावनो बांसिन गायजादों ना थासुमलिया गिदिरब्रा ओनद' दसे ससेनि सिङाव दंमोन खोमा थांदो थांनायालाय वाव माथो खान्दासो आंलाय गोलावथार सानदोंमोन गेदेरखौ जलायसे जागोन नै जलायसे जावबाय थानाय ना दासो थांनांगौ माबा